गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय गोलाव बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा फकिराग्राम ओनसोलाव जेबो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय नुनो मोनाखै। नाथाय बे बाराव BTCआव UPPL, BJP आरो GSP मित्रजोट सरकार फैनायनि उनाव 7 नं फकिराग्राम अपेन BTC बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव लामा दालां, दंग' जाम्फै बायदि बायदि जौगाथाय बिथांखिफोरा अरुप कुमार दे बिथांनि नाजानायाव मावफुंजानो थांगासिनो दं होननानै बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि फकिराग्राम ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय गंसे मडेल सरकारि हस्पिटाल लुफुंनो थांगासिनो दं होननानै। गुबुन फारसेथिं BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ आसामाव खुंफुंजाफिननो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानैबो बुङो दि आसामनि जायखिजाया बियाबावनो उफ्रा बिसायख'थि खुंफुंजाया मानो जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। बिसायख'थिया सरासनस्रायैनो जागोन आरो BJP, AGP आरो UPPL मित्रजोट दोलोनि बिजाथिफोरानो बिसायख'थियाव देरहागोना रोखा होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोरनि कदमथलायाव थानाय निर्बाना गार्डेनआव गोदानै बिबान रुजुनाय क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय आरो बिबान आजावनाय लोगोसे गथायनाय फोरबो जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों मिरु कमिटि बर' सावथुन महरगिरि आफादनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ क'क्राझार जिल्लानि गोदान आफादगिरि बिबान रुजुननाय स्वपन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि हेलब्रि बर'जों लोगोसे रांगिरि नरेन्द्र नाथ बसुमतारिखौ लाना गासै सा 46 सोद्रोमाफोरखौ 3 बोसोरारि गोदान मावफुं आफादनि थाखाय समायखिरा लाहोनाय जायो। बे हाबाफारियावनो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारननि दिथागिरि जोंदाव बड'साजों लोगोसे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोनगिरि जाखांफु फालांगियारि बिकासजों लोगोसे मनजिल बसुमतारी आरो गोदान गोजाम महरगिरिफोरा बाहागो लानो हादों। आरोबाव फैबावदो। आसाम बिधानसभा बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनावबो आसामाव माखासे बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि जानो थांफिनगासिनो दङ। बेखौ लानानै राजखान्थियारि दोलोनि दैदेनगिरिफोरा बिसायख'थियाव बाहागो लानो थियारि जादोंसै आरो रायजो राजाफोरखौ लानानै बिसायख'थिनि मेल जुथुमदों, समाजारि आफादनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायदों। थिग बेबायदिनो 52 नं तामुलपुर बियाबावबो रुंसारि MLA लेहराम बर'आ कभिड-19 जों हरखाबै रुंसारि जालांनायनि जाउनाव उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो थांफिनगासिनो दङ। बेखौ लानानै UPPL दोलोनि गोख्रों मावथि आरो समाज सिबियारि रिलन मोसाहारि बिथाङा UPPL दोलोनि बिजाथि गसंनानै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि रिलन मोसाहारि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफोरजों खाथि सोमोन्दो दंबोयोमोन आरो गामि गामि हाबनानै मेल मिटिं खालामबोबाय थादों। बिनिखायनो उफ्रा बिसायख'थिखौ लानानै रिलन मोसाहारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो दि सुक्लाय सेरफां, नाग्रिजुलि, गयबारि आरो दारांगाजुलि बियाबनि गासै रायजो राजाफ्रानो गावखौ सासे MLA महरै मोननो हास्थायदों आरो गोबां हांख्रायबाय थादों होनना बिथाङा फोरमायथिदों। बेनिखायनो बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे UPPL दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरजों रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनायखौ फोरमायथिनायजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव UPPL दोलोनिफ्राय 100% टिकेट मोनगोन होनना आसा खालामो रिलन मोसाहारि बिथाङा। दानिया गुबुन खौराङाव फैदो। क'क्राझार नोगोराव थानाय क'क्राझार बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावरायजथुम नब्लाङाव गिबि खेब पन्डिचेरी मुलुगसोलोंसालिमानि गुबुन गुबुन आयदायाव उथ्रिसारनो हानाय बारग' बर' फरायसाफोरा खौसेथियै लोगो हमलायनानै सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना फैगौ समफोराव गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थाखाय बर' लाइमोनफोरखौ माबोरै मदद खालामनो हायो आरो माबोरै खौसेथिनि बान्दोखौ गोरा खालामनो हायो बेनि सायाव गुवारैनो सावरायलायदों। बिथांमोना बे मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला पन्डिचेरी सेन्ट्रेल मुलुगसोलोंसालिनिफ्राय गोबां बर' फरायसाफोरा गुबुन गुबुन बिफानाव गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय थाङो आरो दिनैसिमाव बे फसंथाननिफ्राय सा 400निबो बांसिन बर' फरायसाफोरा उथ्रिसारनानै गुबुन गुबुन खामानियाव मुखुब जानानै दङ होनना बिथांमोना फोरमायथिदों। थांनाय माखासे सानफोराव BTCनि खुंथाय गोहोआव थानाय UPPL, BJP आरो GSPनि मित्रजोट सरकारा BTC ओनसोलाव सोलोंथाइनि जेंना आरो फोरोंगिरिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय
माखासे फोरोंगिरिफोरनो साख्रिनि थिसनलाइ गथायनाय बायदियैनो मैयाबो कक्राझार सहरनि साखाथि बालागावआव थानाय CITनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सावराय जथुम नब्लाङाव BTCनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि लोगो फोरोंगिरि LDA आरो ब्रैथि थाखो मासनि सा 100 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङैफोरनो साख्रिनि थिसनलाइखौ बिटिआर सरकारा राननानै होयो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसामनि आबाद मन्त्रि अतुल बराजों लोगोसे आसामनि मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म, BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे, MCLA माधव सेत्री, MLA लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि जायफोर फोरोंगिरि एबा फोरोंगिरि नङै मासियाव साख्रि मोनबाय बिथांमोना नखर दैदेननायाव मदद खालामनो हासिगोन होनना रोखा बुंथिनायजों लोगोसे इयुनाव गोजोन फैगोन होनना फोरमायो। आरोबाव फैबावदो सोमोनांथाव जाथाय सासे आइजोआ गावनि जिउखौ ट्रेनाव बारसोमनानै फोजोबस्रांनानै लादों। मोनथिनो मोननायाव सासे आइजोआ गावनि मबाइलजोंनो भिडिअ बानायखांनायनि उनावनो खारबाय थानाय रेलगारिनि सिगाङाव बारसोमनानै गावखौ फोजोबस्रांना लादों। बे जाथाया तिनिसुकिया जिल्लायाव जानानै थांदों। मख'नो नांगोनदि हाबा जाखांनायनि उनावबो गावनि फिसाय बिहाव बिखुनजोजों लोगोसेनो गुबुनफोरनि सहायथावै अयथासार खालामनायखौ सहायनो हायैनि जाउनाव थांनाय सनिबारखालि गावखौ फोजोबस्रांना लानाय जाथाया जानानै थांदों। मोनथिनो मोननायाव बे आइजोआ 2018 मायथाइयावनो दिपगै PNGB लामानि दीपांकर चक्रवर्तीजों हाबा जादोंमोन आरो बिहा 1 खावसे बोसोर उन्दै गथ'नि सासे फिसाबो दङमोन। नाथाय दुखुनांथाव नखराव सानफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थानायनि जाउनाव बे जाथाय जानायनि सानथाम सिगाङावसो हौवानि न'खौ गारनानै दिपगै स्टेशनाव फैनानै थाफैदोंमोन होनना मिथिनो हादों आरो हौवानि न'आव दोनबोनाय गावनि फिसाखौ लायनो गावनि बिफाखौ लानानै थांनायाव उल्थायै हौवानि नखरा सानैखौबो अपमान खालामनानै होखारहरदों होननाबो मिथिनो हादों। जायनि जाउनाव बे आइजोआ सहायनो हायैनि बे दुखुनांथाव जाथाया जानानै थांदों। दानिया आरोबाव फैबावदो 4 नं जमदुवार BJP मण्डलनि बानजायनायाव मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि राभापारा गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव BJP दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। मोनथिनो मोननायाव बे जयनिं हाबाफारियाव गासै सा 450निबो गोबांसिन गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो BJP दोलोखौ मोजां मोननानै BJP दोलोआव हाबफैदों होनना मिथिनो हादों। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां रेवरेवा नार्जिहारिया बुङोदि गोबां सुबुंफोरानो गुबुन गुबुन दोलोआव दंमोनब्लाबो नाथाय दा गाव BJP दोलोआव थानायखौ नुनानै गोबाङानो गावजों लोगोसे BJP दोलोआव थानानै खौसेयै जौगानायनि हाबा मावनो आरो गावखौ मदद होनो BJP दोलोआव हाबफैदों होनना बिथां रेवरेवा नार्जिहारिया बुंथियो। मख'नो नांगोनदि थांनाय BTC बिसायख'थियाव 4 नं जमदुवार बियाबनिफ्राय BPF हान्जानि बिजाथि गसंनानै बिथां रेवरेवा नार्जिहारिया बिसायख'थि गेलेना देरहासार जालांनो हादोंमोन। नाथाय देरहाखांनाय लोगो लोगोनो BJP दोलोखौ मोजां मोनफिननानै BJP दोलोआव हाबफैदोंमोन बिथां रेवरेवा नार्जिहारिया। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।